जिल्ला खुंथाया दिनै बेवहाय माने जि आबादारिफोरनि सांग्रांथि मेल लादों आं सानो बियो जोबोद मोजां जादों आरो जोबोद खामानियाव फैगोन मानो होननानै बुङोब्ला जोंनि आबादारिफ्रा सरकारनि गोबां बिखान्थिफोरखौ मोनथिया आरो बायदिसिना स्किमफोरखौबो मोनथिया जायजों बिथांमोननि सानफ्रोमबोनि जिउआव आबाद मावनायनि बेलायाव गोबां मदद जानो हायो बेराफारसेथिं आबादारिफोरनि बाथ्राफोरखौबो जोंनि गोबां माने बिफानारि जायफोर माने मावख'गिरि दं एबा जायफोर साख्रिआवलाफोर दं बिसोरो गोबाङानो मोनथिजोबा आरो खा खबरबो लानो नागिरा ओंखायनो बे सांग्रांथि मेलनि गेजेरजों जिहेथु जिल्ला खुंथायानो गासै बिफानारि अफिसारफोरखौबो लाफानानै खालामदों आं सानो बिनि गेजेरजों दिनै जिथु माने मोगा-मोगि माने बुंलायनाय जागोन बिथांमोनाबो गावसिनि गोसोनि खोथाखौ बुंलायनाय जागोन बिनि गेजेरजों गोबां बाथ्राफोरखौ मोननैबो मोनथिलायनो हागोन आरो जयैनो गोरोबनानै माबोरैहाय खामानि मावलांनो हायो बिनिबो निस्सय बे सांग्रांथि मेलनि गेजेरजों लामा ओंखारगोन होननानै आं सानो आं होनदों मा आबादारि होननानै बुङोब्ला खालि आबादारिया माने माइ आबाद बा मैगं थाइगंनि आबादल' खालामा आबादारि होननानै बुङोब्ला बियो बायदिसिना फिथाइ सामथाइबो गायो आबादारि होनोब्ला जेखाइ खबाइ बेफोरखौबो बिसोरो हेबो जेखौ हेन्डिक्राफ्ट होनबाय आबादारि बुङोब्ला नाबो फियो नाबो गुरो नाबो सारो गतिके बेयो फिसारि डिपार्टमेन्टआव गोलैबाय आबादारि होननानै जुदि बुङोब्ला माने बेबायदिनो बिसोर दायो लुयो आरो इन्दि सि दायो लुयो ओंखायनो जोंहा हेन्डलुम आरो सेरिकालचार डिपार्टमेन्ट दं बे आबादारिजों लोगोसे माने सोमोन्दो लाखिनानै खामानि मावनांगौ आरो बेबायदिनो एक्साइज डिपार्टमेन्ट दं जि एक्साइज डिपार्टमेन्टआ जौनि गलानि लाइसेन्स होनाय आरो जौनिफ्राय टेक्स कालेक्सन खालामनाय बे खामानियाव बिसोरो बेस्थ' थायो अदेबानि बे बिफानानो माने जौखौ नायो दा जौखौ नायोब्ला जोंनि गामियारि जिउआव गोबां माने बे जौखौ लानानै जोंहा माने सोंथि ओंखारबाय थायो दा बे बेलायाव डिपार्टमेन्ट थानानै बे जौआ आसलते बेसेबां माने खहा गोनां बेसेबां मुलाम्फा गोनां बेवहाय मा मा थायो माने बेफोरखौ नायबिजिरनानै होनाय बिनि उनाव बेखौ माबोरैहाय प्रमसन खालामनो माने दिनै जेरैबायदि बाहेरानि स्पिरिटखौ लाबोनानै बेवहाय गामि गामि बा बायदिसिना माने लकेल टाउनशिपफ्राव जौनि गला दखान खालामनानै जौखौ फानगासिनो दङ अथ'स' आबादारिफ्रा जिथु जौ प्रडाक्सन खालामो माने रायजोफ्रा जेखौ प्रडाक्सन खालामो बे प्रडाक्सन खालामनाय जौखौ जुदि माने बायहेरायाव मार्केटिं बेबस्था खालामो अब्ला जोंनि आबादारिफोरनि इक'नमिया माने रांखान्थियारि बिथिङा जौगाखांनो हायो दा बे डिपार्टमेन्टआ बे बिथिंखौ दिनैहाय माने नायनायखौ नोजोर गोग्लैयाखै बेखायनो आं दिनै बुंदों जे बे बिफानाबो बेवहाय थांनांगौ गाज्रिबा बेखौ माने बन्द' खालामनांगौ आरो जुदि बियो बाहायजायोब्ला बेखौ प्रमसन खालामनानै माबोरैहाय जोङो जेरै दा भुटानफ्रा बिराद डेभेलप खालामबाय दस्रा देशआबो बेफोरखौ डेभेलप खालामनानै इन्टारनेसनेल दिनै माने साप्लाइ खालामबाय बिसोर गावसोर लोङा नाथाय मालायनो साप्लाइ खालामो थिग बे नोजोरजों बेखौ नायनानै माने बिफानारिया खामानि मावनांगौ गतिके आबादारि रिलेटेड हिसाबैसो आङो बे बाथ्राखौ बुंदों जे सासे आबादारि न'खराव मा प्रडाक्सन जायो दाउ अमा फिसिनायनिफ्राय लानानै ना फिसिनायनिफ्राय लानानै गायनाय फिथाइ सामथाइनिफ्राय लानानै बा बेबायदिनो दानाय लुनायनिफ्राय लानानै फारसेनिफ्राय आरोखि जेसेबां दं बेखौ जोंनि सरकारनिफ्राय बिफानारिफ्रा गासिबखौबो नोजोर होनांगौ आरो बेफोरखौ मदद खालामनांगौ